आथिखालनि रायजो राजाफोरा जाम्बा नंलिया हाग्रामा महिलारि हयथ' गाव जाम्बा जानो हागौ। गुड मर्निं लोगोफोर। दायो आङो नैबे मोनसे थारमाने रुम खाथिनि लामानि फुख्रिया माबायावसो सिरियावसो जिरायना दङ। ओरैजाय नै मन्दिरसो बियो। दिनै आं जिरायनानै नोंथांमोननो भिडिअखौ लाबोनो सानदों। लोगोफोर, नोंथांमोना निस्सय सिगांनि इन्ट्र' भिडिअआव नुनानै बुजिया नङा बुजिखाबाय नङा होमबा मानि सोमोन्दै आं दिनै भिडिअखौ लानानै फैदों। जाय हक, जोंहा गबिन्द बसुमतारी बिथाङा बुंनायफोर बाथ्राफ्रा किसुमान नंगौबो किसुमान नङाबो जानानै दङ। मानो होनबा जों बिजिरनो गोनां जानानै फैयो। मारै होनोब्ला बिथाङा बुंदों माखासे गोबां बिटिआर एकर्डनि गेजेरजों ग्रिन बड'लेण्ड दानायनि सिमां बा ग्रिन बड'लेण्ड सोरजिनायनि आसामोन नङा होमबा जोंनि बर' हारिया। नोंगौ, बे बाथ्राया सैथोआनो। ग्रिन बड'लेण्डखौ जोङो दानायनि आसा दंमोनब्ला, सिमां दंमोनब्ला दिनैनि दिनाव जोंहा बिटिआरखौ लाबोनाया एसे गोरोन्थि जादों नामा, जों बेखौसो बयबाबो नुहुरो। आरो मानोना जोंनि सोंनो गोनां बाथ्राया बेसो, बिटिआराव मोनफ्रोमबो जोंहा मोनथायफ्रा दंना गैया आरो पावारफोर दंना गैया। जिनाखि बुंनो थाङोब्ला जोंनि मोननांगौ जिथुनाखि हा हु कारेन्ट कुरेन्टनि बाथ्राफ्रा आरो लोगोसे रन्जन दैमारि बिथांखौ जेलनिफ्राय दिरुननो हानाय राहा लामाफोर दंना गैया, जोंनो बेखौसो नांगौ जादों। जिखियानो जादोला दिनै जिथु बिथाङा मा हिसाबाव गुबुन जातिफोरनो बा गुबुन हारिफोरनो थांनानै थानो थाखाय गासैबो मोनफ्रोमबो पावारखौबा फुल्लि होनानै होदों होननानै बुंखो, जों बेखौसो बुजिनो मोनासै। दिनैनि गेजेराव गुबुन जाथिनो जिथु गासिबो पावारखौ बा मोन्थायखौ फुल्लि होदोंब्ला जोंनि बर' हारिनो मोन्थायफोरखौ बहा मा खालामना दोनखो, जोंहा बेखौसो साननो गोनां जानानै फैदों। दिनै जोङो मा बिदिब्ला जों कुइसन खालामनो गोनां जायो सारमोननियाव, गुबुन हारिनो मोन्थायखौ फुल्लि होनो हादोंब्ला जोंनि बै जिथुनाखि गावसिनिनो पार्टिमोन, गावसोरनो दैदेनबोदोंमोन नङा होमबा, जिथुनाखि गथ'फोर बा जोंनि बिदा फंबायफोर, बिब'फोर बिनानावफोर, बिर जोहोलाव एनडिएफबिफोर हाथियार लानानै सोमावसारबोनाय सुबुंफोरमोन, बैफोरबायदि सुबुंफोरनि मोन्थाया बहा गोमानानै थाखो, बबेयाव मा जानानै थाखो? दिनैनि दिनाव बेस्राफोर मानि थाखाय गोदानै धरना लाबोफिननो गोनां जाखो? आरो जायफोर मुंख्लं जाजानाय न'खरनि बिगोमामोन, आदैमोन मादैमोन, बै सुबुंफ्रा मा हिसाबाव दिनै बेफोरबायदि ससियेल मिडियानि गेजेरजों गावसिनि मोननांगौ मोन्थायखौ बिबाय थानो गोनां जाखो? जोंहा बेखौसो साननो गोनां जानानै फैदों। थारैनो जिथु नोंथांमोनहा अनमारदोंब्ला, हारिखौ सानमारदोंब्ला, बर' हारिनि गासै मोन्थायखौ होनो सानदोंब्ला, गुबुन जाथिनो जेरै होदों एरैनो बर'फोरनोबो होनांगौमोन होननानै जों सानहरो। फुल पावाराव दङ जेब्ला बिटिआरआ बा नोंथांमोननि आखायावनो थानाय हिसाबै दिनै नोंथांमोनाव सालायबोनाय जिथुनाखि आफादनि जानानै नोंथाङाबोथ' मोनसे समाव हारिनि थाखाय सोमावसारबोदोंमोन गबिन्द बसुमतारी सार। दिनै बै बिथांमोन बायदिनि दुखु खस्थ'खौ नोंथाङाबो बुजिनांगौमोन। नोंथाङा दिनै मानो बुजिनो हादिया? नोंथाङा जे गावनो खुद बुंबाय ग्रिन बड'लेण्ड दानायनि सिमांसोमोन बा ग्रिन बड'लेण्ड दानायनिसोमोन होननानै। दिनै ग्रिन बड'लेण्ड दानायनि सिमाङा बहा थांखो सार? जोङो नोंथांनाव सोंनाय खालामो, ग्रिन बड'लेण्डआ बहा थांखो? मानि थाखाय जोङो बिटिआर एकर्डखौ लानानै फैखो? मा जाहोनाव? नोंथांमोनाथ' बेफोरखौ रायजोफोरनो मोजाङै फोरमायजोबाखै दा दिनैसिमबो आरो दासिमबो। जेब्ला नोंथांमोना दिल्लीयाव बड'लेण्ड एकर्ड खालामनो होननानै थांदोंमोन, अब्ला जों जोबोद गोजोनदोंमोन। दिनैनिफ्राय जोंहा बर' रायजो मोनसिगोन, बड'लेण्ड रायजो मोनसिगोन। आरो नोंथांमोननि डिमान्डआ बेनोमोन जे संकष्ट सदिया, जोङो डाइरेक्टलि संकष्ट सदियाखौ मोननो हासिगोन होननानै जोबोद गोजोनदोंमोन आरो खुसि जादोंमोन। बे समाव जोङो गाव गावनि बेसेन गोसा खामानि दामानिखौ दोनथ'नानैब्लाबो नोंथांमोननि लाइभ भिडिअफोरखौ जों नायबाय थादोंमोन। नाथाय थाङै थुङै मोना मोना खबरखौ मोनबाय, जोङो नुनो मोनबाय ससियेल मिडियानि गेजेरजों बा नोंथांमोननि लाइभ होबाय थानाय भिडिअजों, बिटिआर एकर्डसो जाबाय, बड' टेरिटरियेल रिजन। दिनै मा हिसाबाव नोंथांमोना बड' टेरिटरियेल रिजनखौ लानानै फैखो आरो लाबोबाय जि हक बे जेबो नंलामोन। दिनै नोंथाङा जि बुंबाय फुल पावार हारिमु थांनानै थानो थाखाय जोङो गुबुन जाथिनोसो मोन्थायखौ होदों होननानै। अब्ला गुबुन जाथिनो होनो हादोंब्ला दिनैनि गेजेराव जोंनि बर'फोरनो मोन्थायखौ मा खालामना दोनखो गबिन्द नोंथां? आरो दिनै जिथुनाखि नोंथांनिनो फिसाफोर एक्स एनडिएफबिनि मानसिफ्रा
अर्थात जोङो दिनै अब्ला जोंनि मोन्थाया बहा गोमानानै थाखो जाय हक बिटिआर एकर्डनि गेजेरजों रन्जन दैमारि सारखौ जेलनिफ्राय दिरुननो गोनां खाबुआ मा जानानै थाखो थारैनो रन्जन दैमारि सारखौ जेलनिफ्राय दिरुननो हागोन ना हाया नोंथांमोनहा आरो बेसेबां गोबाव सम नांबावगोन दैमारि सारखौ जेलनिफ्राय दिरुननो बिनि माबाफोर एन्सार हरनो हागोन नामा नोंथांमोना फिननाय हरनो हागोन नामा बेसेबांसो सम नांबावगोन दैमारि सारखौ दिरुननो थाखाय जोंनि कुइसना बेसो जे फैबाय थानाय एमपि इलेक्सननि सिगां सिगां दैमारि सारखौ जेलनिफ्राय दिरुननानै उदां खालामनो हागोन ना हाया आरो बेजों थाफानाय माखासे केडार्सफोरखौ दिरुननानै होनो हागोन ना हाया आरो गासैबो एनडिबि फोरनि केसफोरखौ उइथड्र खालामना होनो हागोन ना हाया जोबथारनायाव मोनसेबाव एक्स एनडिबि फोरनि जिथुनाखि थैनाय मुंख्लंफोरनि एक्स ग्रेसिया मोननो गोनां मोन्थायखौ होनो हागोन ना हाया नोंथांमोना बिनि फिननायखौसो जों रायजोनो नांगौ जादों अन्नानै नोंथांमोना जाहाथे जोंनि सोंनायनि फिननायखौ होयोब्ला जोबोद मोजां जायो मानो होनबा जोङो दिनैनि दिनाव बारे बारे भिडिअ लाबोबाय थानो गोनां जानाया बेफोरनो आरो जाय हक जोंनि बुंनायाव जादोंबो जानो हागौ जायाखैबो जानो हागौ निस्सय गेना गोरोन्थिया बयहाबो जाखायो मानसि हिसाबै जोङो थोंब्रै आथिं जुनारानो जिथु गादलिननानै गोग्लैयोब्ला अब्ला जों मानसि जानानै मानसि जोनोम लाबाय जेब्ला जोङो थोंनै आथिंखौ लानानै बेसेबां सम जोङो गादलुआलासिनो बबे बेसेबां गोजानसिम जोङो हान्थिनो हानो निस्सय दिनै जोङो बुजिदों प्रमद बर' साराबो बेफोरबायदिनो गादलुनायनि गेजेरजों बा प्रमदनि थांबाय थानाय लामायाव सोरबा बिथाङा दै लुना होनानै बै हाखौ फिस्ला खालामना होनानै बिथां प्रमदखौ गादलोन होनानै दिनै बिटिआर एकर्डखौ राजि जाहोदों बे सियर जों बेखौ साननानैबो मोनदों अब्लाबो होननाय माखासे खोथा थायो दिनै प्रमद बर' सारखौ बेफोरबायदि गादलुन होनानै बिटिआरखौ जे एकर्ड खालामहोबाय प्रमदआ बै समाव कुइसन खालामदोंना खालामाखै सोंनाय फिननाय खालामदोंना खालामाखै खालामदोंथ' होननानै बुंदों खोनादों जि हक बिटिआर एकर्डनि गेजेरजों बर'फ्रा सान्थि सुक्ति जासिगोन एनडिबिफ्रा उदां अख्राङाव फैबाय न'खराव दिनैनिफ्राय बिमा बिफाजों बिदा फंबायजों संसारजों बा रायजोजों गोरोबनानै मिनि खुसियै गोजोनै रायजो जालांनो हासिगोन संसारखौ जालांबाय थानो हासिगोन बिदा फंबाय बिखा गोबालायनानै ज' न'आव थालायनो हासिगोन होननानै बुंदोंमोन नाथाय दिनैनि दिनाव बिथांमोना बे एकर्डनि गेजेरजोंबो मानि खारनाव कर्ट हाजिर जाबाय थानो गोनां जादों मानि खारनाव पुलिसफोरजों नागिरजाबाय थानो गोनां जादों मानि खारनाव बिटिआर एकर्ड जाखांनायनि उनावबो सुबुंफोरनि जिउ गोमालांनो गोनां जादों आरो दिनैसिम मानो बिर जोहोलावफोरनि केसा उइथड्र जानानै फैयाखै आसा दङ बिथांमोनाबो दिनै जों आं बा नोंसोर सारमोनहा बा जाय हक आङो बुंनाय बायदि जायो जोंहा मानगोनां अल बड' स्टुडेन्ट इउनियननि एबसुनि दैदेनगिरिफोर बा एबसुनि गासै सिनियर जुनियरफोर बिथांमोना जेरै फ्रि उदां अख्राङाव दिनै हान्थिगासिनो दं बा बिरबायगासिनो दङ थिग बेफोरबायदि बिथांमोनाबो अराय सम न'खरनि रायजो राजाजों गोजोनै थानानै बा उदां अख्राङाव बिथांमोनाबो बिरथिंबाय थानो गोसो जानानै दङ बिथांमोनखौ दिनैनि गेजेराव बै जोबथेसालिनिफ्राय उदां खालामना होनो हायोब्ला जोबोद मोजां जासिगौमोन आरो रोजा रोजा लाख लाख बर' फिसाफोरनि बोर मोनसिगौमोन नोंथांमोना राहा लामाखौ दिन्थि बा नोंथांमोना डाइरेक्टलि नोंथांमोना बेफोर खामानिखौ मावनो हायाब्लाबो जों रायजो राजाया बा किसुमान मेलेमजिबि सुबुंफ्रा आयेन गायनो गोरों मानसिफ्रा माबोरैहायबा दैमारि सारमोनखौ बे जेलनिफ्राय दिरुननानै लाबोनो हागोन बिनि सोमोन्दै नोंथांमोना माखासे राहा लामाखौ दिन्थिनानै हो आरो बिथांमोननो थुलुंगा हो नोंथांमोना जे बिदि खालाम बिदि मावलां होननानै नोंथांमोना खाबु होयोब्ला बा थुलुंगा होयोब्ला जोबोद मोजां जायो जुदिहाय दिनै गबिन्द बसुमतारी सारनि बुंनायाव एथ'ग्राब मानि सैथो दङब्ला हाग्रामा महिलारि बिथांनि सायाव बारे बारे सोंखारिबाय थादों बिथांमोना हाग्रामाया गावनो जाम्बाब्ला रायजो राजाखौबो जाम्बा खालामनो सानदों बे नंगौ हाग्रामायाथ' जोबथा जाम्बाखा बेखौ जोंबो मानियो जाम्बायैनो बिथाङा सादा सिदा दिनै बिथाङा बेफोरबायदि जाम्बा महरै सादा सिदाखायनो गोथौ हाखराव गाब्रनांनो गोनां जाबाय गुबुननि खैसार सानायाव बा गुबुनजों नासयजाबाय गादबनानै दोनजाबाय थिग बेबायदिनो जों सानो दिनैनि दिनाव प्रमद बर' बिथाङा बिटिआर सरकारखौ सालायदों जेला इयुनाव जाहाथे हाग्रामा महिलारिखौ जेरैबायदि गादबनानै दोनदों थिग बेफोरबायदिनो प्रमद बर'खौबो गादबनानै दोननो दाहाथों बा दादोनथों जों बेखौसो सिन्था खालामहरो मानो होनोब्ला दिनैनि गेजेराव आरो जोंहा बर'नि बिफा बिर जोहोलावफोर सोर दंबावो दैमारि साराबो जेलाव थाबाय आरो बिनि दैमारिनि जायगायाव दिनै प्रमदआ
उदां अख्राङाव दङ बिथाङा सासे अल बड' स्टुडेन्ट इउनियननि लिडारमोन दिनै बिथाङा गादि नाङा होनना बुंदोंमोन बा गादिनि थाखाय सोमावसाराखै आङो बड'लेण्डनि थाखाय सोमावसारदों होनना बुंबाय थादोंमोन नाथाय बड'लेण्डखौबो फुरा भाबै लाबोनो हादिया बायदावे बे जेबो नंलिया थेवब्लाबो जोंहा साननो गोनां बा बुंनो गोनां जानानै फैयो दिनैनि दिनाव जितु बेफोरो गासिबो सैथोब्ला नैबे मादैमोना मानि खार'नाव गावसिनि दुखुखौ फोरमायनो गोनां जादों दा फिसायाबो थैबाय फिसालायाबो थैबाय सारनिसिमबो खावलायहैखांखाबाय आं एरेंगारनिसिम जों सारनावबो गले गले थांबाय हैबाय आरो सारा बुंबाय थायो माने थैनाय समावबो थांनाय समावबो होगोन आं लासै सोसनगोन नायगोन होनो दासिमबो जोंना लिस्टआव सिखाराखै जाय हक मादैमोननि बा बे आब'मोननि दुखुखौ बा दुखु फोरमायनायखौ नोंथांमोना खोनानो मोनबाय नुबाय मिथिबाय एसाफोर दासिमबो लिस्टआवनो गैयानो सोसनगोनल' होनना बुङो नाथाय दासिमबो सोसनजायाखै अब्ला बेसे दुखुनांथाव जों बर' हारिनि समयसाफ्रा बा जेंनाफोरा बेफोरबायदिनि माबाफोरखौनो समयसाफोरखौनो दासिमबो जितु क्लियार खालामना होनो हायाखैबा आरो बिटिआरखौ जों माबोरै सालायबावगोन गोदान आसनि खुलिनानै जों माबोरैहाय होबावगोन आसनिखौथ' खुलिया नङा खुलिगासिनो दङ गोदान नाथाय मोनफ्रोमबो आसनिया दिनैसिमबो साक्सेसफुल जायाखै बे दाउ अमा बोरमाफोरनि फार्म खुलिनानै आसनिफ्राथ' गोदो गोदायनिफ्रायनो दङ माथो दासिमबो जेबोआनो जायाखै थारैनो जितु जादोंमोनब्ला जों बर' हारिया बा मावनानै जाग्रा पाब्लिक जाम्बा जाम्बिफ्राथ' मोननांसिगौमोन ना बैफोरबायदि आसनिफोरखौ अब्ला दिनैनि दिनाव नोंथांमोना मा हिसाबाव बबे पावारखौ लानानै बेफोरबायदि गुबुन जाथिनो मोनफ्रोमबो पावारखौ होनो हालायनाय बा कालचारखौ थांनानै थानो थाखाय मोन्थाय होनो हालायनाय दिनै गावनि बर' हारिनि बा गावनि बर' जाथिनि मोन्थायखौ मानो होनो हादिया लोगोफोर सिगाङाव इन्ट्र' भिडिअ होनाय भिडिअखौ नोंथांमोना नायनानै बुजिलांगोन बा आंनि बुंबोनायफ्राव माबाफोर गेना गोरोन्थि जादों नामा बेनि गेजेराव नोंसोर डिसकास खालामनानै अननानै कमेन्ट खालामहरदो आरो लोगोसे भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खनसे खालामना हरबानो जाबाय दायो थुदो जोङो दिनै खालामाजासिनो मेन भिडिअखौ नायनानै लादिनि दासिमहालागै जेसेबां हाबाफारि लादों बे गासैबो साक्सेसफुलानो जादों बेनिखायनो जों पिपल हिसाबै फैगौ समनि जों जेबो सिन्था खालामाखै दिनै अपोजिसन पार्टिनिफ्राय गोबां समावनो नंखाय बाथ्रा फोरमायनानै जोंनि रायजो राजाफोरखौ मिसलिड खालामनो नागिरनाय बेखौ नुजाबाय थादों आरो बिथांमोना जेसेबांखि नाजाया मानो इउपिपिएलखौ कोनो होबथानो हाया इउपिपिएलनिख्रुइ साबसिन हामसिन खामानि मावनाय बिथांमोननि सरकारनि समाव गैया बेनिखायनो रायजोफ्रा बिथांमोनखौ खोनानो थाङा बिथांमोना सब सम नंखाय बाथ्रा बुंनानै रायजोखौ थगायनानै गावसोरनि स्ट्रेंथखौ देखायनो नागिरो खिन्थु बिथांमोना जेसेबांखि नाजाया मानो थगायनानै रायजोफोरखौ कुनुदिन थगायबाय थानो हाया खारन आथिखालनि रायजो राजाफ्रा जाम्बा नंलिया हाग्रामा महिलारि हयथ' गाव जाम्बा जानो हागौ बा बिथांमोननि दैदेनगिरिफ्रा जाम्बा जानो हागौ बेनिखायनो गावसोर जाम्बाखाय गावसोर संसारनि दुनियानि खबर लाखियैखाय जोंनि रायजो राजाफोरखौ थगायनो जाम्बा होनो सानोब्ला बे बिथांमोना दे आर लिभिं इन द फुल्स पेराडाइस जिहेतु बिटिआर सरकार दानायनि थांखियानो जादोंमोन ग्रिन बड'लेण्ड लोगोसे पिसफुल बड'लेण्ड मोनसे दानायनिमोन आरो दिनै जों थांनाय 2020 मायथाइनि 27 अक्ट'खालि जानुवारिखौ जिखिनि सुक्ति खालामबाय सुक्ति खालामखांनायनि उनाव जिहेतु होल बिटिआर ओनसोलाव मोनसे गोजोन थासारि फैबाय दिनै जोंनि गेजेराव बन्द गैलिया मोनसे जाथि गुबुन जाथिजों नायनो हालायनाय बेबायदि परिबेखा गैलिया दिनै जों गासैबो जाथि जनगोष्ठी लोगोसे खामानि मावनो लोगोसे जिरायजाबलायनो लोगोसे सावरायलायनो लोगोसे हाबा हुखा खुंलायनो लोगोसे जों ज'है सावरि बादालि जालायनायनि मोनसे परिबेख फैबाय जोंनि गेजेराव मोनसे गोजोन थासारि फैबाय आरो बेनिखायनो दिनै गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठीनि मानसिफ्रा बिटिआर सरकारखौ बाख्नायदों बरायदों आरो जों प्रत्येक जाथि जनगोष्ठीनिनो बिथांमोननि जिथु हारिमु हिसाबै थांना थानायनि जिखिनि बेबस्थाफोर दङ निजा निजा कालचार निजा परम्पराखौ रैखाथि खालामनायनि जिखिनि हाबाफारि दं जों बेखिनि गासैबो मोन्थायखौ बिथांमोन